दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 14थि 3 बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो रायदाव आफादनि मावफुलि बेखेवबाय। तामुलपुर जिल्लानि गरेश्वराव फैगौ 2027 मायथाइनि फेब्रुआरिनि 4 खालारनिफ्राय 7 खालारसिम सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि 3 बोसोरारि जथुम्मा। 14थि 3 बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मानि रायदाव आफादनि गाहाय मावफुलि बेखेवना होयो बिटिसि गरेश्वर परिषदीय बियाबनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारिया। 14थि 3 बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मायाव 10,000नि बांसिन थान्दैफोरा बाहागो लाफैगोन। बेनि गेजेरावनो आसामनि अनगायैबो सोनाब बंग, बांलादेश, नेपालखौ लानानै गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो थान्दैफोरा बाहागो लाफैगोन। सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 14थि 3 बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो हरनो जानजि खाफ्राबाय गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा। बेजों लोगोसेनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौबो दोलो नोगोरै बाहागो लाफैनो खावलायहरो रायदाव आफादनि लेङाइ आफादगिरि बिनन्द नार्जारी आरो गाहाय नेहाथारि धनन्जय बसुमतारी, गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर' आरो गाहाय नेहाथारि मन्टु नाथ बर'। बे मावफुलिनिफ्राय गुबुन गुबुन हाबा मोनसे बानजाय आफाद दानाय जादों। दिनै गरेश्वराव जानो गोनां फेब्रुआरि दानाव 14थि 3 बोसोरारि जथुम्मा दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ महासभानि बेनि थाखाय बानजाय आफाद दानाय जाखांबाय आरो बे बानजाय आफादनि मोनसे मावखुलि गरेश्वर टाउनाव दिनै जोङो बेखेवदों आरो आङो आसा लाखिदों बाव जोंहा जगाजगनि थाखाय मोनसे मावखुलि बिराद गोनांमोन। मानो होनबा आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ लोगो हमलायनो सावरायलायनो गुबुन गुबुन हाबाफारिनि सोमोन्दै हाबाफारि साजायनाय बेबादि गोनांथार सावरायनो गोनां खामानि थाबाय थागोन आरो दालाय आफादफोर दानायनि खामानिफोर दंबावो। बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनो मावखुलि नांगौमोन। दा बे मावखुलिखौ जोङो नैबाव दिनै बेखेवनाय जादों आरो आङो आसा लाखिदों जोंना जि खुंगा 14थि बोसोरसालिया जथुम्मा अधिवेशन बियो गरेश्वराव बिराद मोजाङै मोजां जालांगोन। बे बाथ्राखौ आसा लाखिदों आरो दुलाराय बाथौ धोरोमारि रायजो राजा बयनिबो मदद आरो हेफाजाब नोंथांमोननि गेजेरजों आङो दिनै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। जों गरेश्वराव देग्लाय दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थाखाय थिक थाक खालामदों। बे लेखायै गरेश्वरनि गोबां रायजो राजाफोरखौ लानानै बानजाय आफादखौ दानाय जाबाय। बे बानजाय आफादावनो लोगोसे गुबुन दालाय आफादफोरखौबो दाखाबाय। दा जोंनि बानजाय आफाद आरो दालाय आफादफ्रा खामानि मावनो मोजां जानाय हिसाबै जोंनि फैगौ बानजाय आफादनि मावनो गोनां प्लेन पलिसिफोरखौ खालामनो थाखाय अफिसनि गोनांथि जानाय लेखायै जोंनि अफिस बा मावखुलिखौ नैबे गरेश्वर टाउननि END सकआव अफिसखौ लानाय जाबाय। दिनै जोंनि मावखुलि